धेमाजि जिल्लानि टेकजुरियाव सेथि दैदेनगिरि मावबादा खुंदों। बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 4 नं टेकजुरि लखिसापुरि बाथौ थानसालियाव सेथि दैदेनगिरि मावबादाखौ 12 आरो 13 मार्च साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। बे मावबादानि दिनै नैथि एबा जोबथा सान। बे मावबादायाव दिनै बान्दा आसारनि सायाव सावरायनाय जादों। बे हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम दौरि आफादनि आफादगिरि हरिचन्द्र बसुमतारिया। रादाब बुथुमगिरि फंबायमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो गिबियावनो बावहरग्रोबाय। दिनै जोंनि बे आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय दिनै नैबे लखिमपुर जिल्लानि सेथि दैदेनगिरि मावबादा दिनै जोङो खुंफुंनो थाखाय नैबे 4 नं टेकजुरि लखिसापुरि बाथौ थानसालि धेमाजि बियाबनि सिङाव थानाय नैबे गोथार बाथौ थानसालियाव जोङो दिनै गागि लाइमोन माइनाव देउरि नैबे सेथि मावबादाखौ जोङो दिनै नैथि सान, दिनैनि बे साना नैथि। दा बेयाव जोङो जोंनि माइनाव माहारिखौ माबायदियै जोङो धोरोम फोसाबनाय फोगोमनाय फुवारनायाव जोङो माबायदि मैखोमै जोङो माइनाव माहारिया सांग्रांथियै माबायदि जानांगौ जों बिनि सायाव जों गुवारैनो सावरायलायनाय जादों। बेयाव जोंहा दाखालि थांनाय फेब्रुवारि दाननि 20 अक्ट'खालि जोंहा जोंनि बे बाथौ धोरोमा राष्ट्रीय सेवक संघ जोंहा गुरु जि बान्था मोनदों। बे बान्था मोननायनि बेलायाव जोंहा जोबोद सारा अलावनो जोंनि बे बाथौ धोरोमा रंजाखांनाय फैदों आरो जोंनि गोरबोआव माइनाव माहारिनि गोरबोआव आरो बांसिन साननाया जौगाखांबोदों। ओंखायनो दिनै जोङो जोंनि बे बिमा माहारिया माबायदियै गथ'फोरखौ जोनोम होनानै माबायदियै धोरोमनि आब्रुथियाव माबायदि गथ'फोरखौ लाफानानै जोंनि सिलायाव थानाय बाथौ थानसालिखौ माबायदि सिबिनांगौ, माबायदियै जोङो गथ'फोरनि मेलेमाव सोना होनो हागोन, जों बेखौबो दिनै जयै जोङो दिनै सावरायलायनाय जादों। आरो बिनि गेजेराव जोंनि न'खर दैदेननाय आरो जोंनि न'खरखौ माबायदि साखोन सिखोनै जोङो न' बांखौ माबायदि साखोन सिखोनै लाखिनांगौ, बाथौ थानसालिखौ माबायदियै साखोन सिखोनै लाखिनांगौ जों बिनि सायावबो सावरायलायदों। आरो जोंनि बाथौ धोरोमनि आब्रुथि गाननाय जोमनाय, दिनै जोंनि गाननाय जोमनाया माबायदि ड्रेस जानांगौ जों बेखौबो सावरायलायदों। जोंना ड्रेसा बेनो गौथुमनिफ्राय सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय जोंहा थान्दैयाव बाथौ थान्दैयाव जोंहा होखानाय दङ। जोंनि माइनावफोरनि गाननाया दख'नाया गोमो, जोंनि बे फास्राया गुफुर, ओमफ्राय जोंनि गस्लाया लाइगां गोथांखौनो लाइगां होनो। जोंनि बे गाबा माइनावफोरनि गाब बियो। ओमफ्रायो हौवाफोरना जाहैबाय गामसाया गोथां, गस्लाया गुफुर, जिखुनु आर'नाइ। बेखौ जोङो फिरफिलानि गाबजों जोङो रुजुनानैबो जोङो लानाय जादों। जोंनि बर' हारिनि गुदि बाथौ धोरोमा दिनै जोंनि नैबे गाननायजोंबो ड्रेसजोंबो जोङो जोंनि खौसेथि हारिमुनि नेरसोनखौबो जोङो बेरखांहोनाय जादों। मानो होनोब्ला जोंहा दिनै गाननाय दख'नायावनो जोंखौ दिनै
बर' होननानै जोंखौ सिनायो आरो जोंनि रङा मंगलिय फोलेर गोमो आरो दिनै जोङो गुफुर फास्रायाव जोङो दिनै हाजो आगर एरनायखौ जोङो जोमो बेयावबो जोंहा जोंनि बर'नि आब्रुथिखौ फोरमायनाय जादों आरो गोथाङा जाहैबाय जोंनि सहायसुलि जेरै जोङो बिमा माहारिया मोनफ्रोमबो मावनाय दांनाय गथ'फोर खांनायाव फिसा फिसौ जोङो फोरोंनाय गियान होनायाव जोंहा गिलिर बिबाना जोंनि माइनावफोरनियावनो ओंखायनो जोङो गाननायजोंबो जोंनि बे बाथौ धोरोमा जोंहा आब्रुथि गोनां आरो बेजों लोगोसे गाननायजोंनो जोंनि थानसालियाव थांनायाव जेरै जोंनि गाननाय जोमनाया जेरै आब्रुथि गोनां बेबायदिनो जोंनि धोरोमाबो खौसेथि होननानै जोङो सिनाय जादों ओंखायनो जोङो दिनै माइनाव माहारिया जोङो एसेबाबो जिरायनानै थाया होननानै जोङो दिनै फिल्डआव जोङो ओंखारबोगासिनो दङ आरो जों बिदिनो ओंखारबाय थागोन आरो धोरोमखौ जों हागौमानि फोसाबलांबाय थागोन बेबायदिनो जोङो फुवारलांबाय थागोन फोसाबलांबाय थागोन गथ' गथायखौ आरो जोङो धोरोमजों लोब्बा लाखिनानै नैबे जुगाव दानि नैबे साइन्टिफिक मुगायाव जोङो हागौमानि फिसाफोरखौ जोङो धोरोमनि बेलायावबो बोजबनानै लाफाबाय थागोन आरो मुलुगनां जोङो खालामनायखौ जोङो थैयागौमानि जोङो नाजागोन होननानै जों माइनाव माहारिया आसा फारिनानै जोङो दा नैबेयाव आगान सुरगासिनो दङ। गिबियावनो आर'नाइ रादाब प्राइम टाइम हेडलाइन्स लोगोसे बड'लेण्ड रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोबाय बे जोंनि दिनैनि बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सेथि दैदेनगिरि मावबादा 12 आरो 13 मार्च जोङो मैयानिफ्राय दिनै नैथि सान दिनैनि सानथि हाबाफारियाव जोङो गुबैयै हाबाफारि बायदि लादोंमोन मैयानि बेलासिनि 2 रिंगानिफ्राय बाथौ थानसालि फोसाबनाय मोनथिनाय आरो आर'ज बिनि उनावहाय थान्दै आजावनाय बिनि उनावहाय जोङो गिबि हाबाफारि दंमोन जुलि आसार बे जुलि आसारनि थाखाय फुंखा सुबुं जों लाबोखादोंमोन फुंखा सुबुङा मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावदों नेथारि जोंनि दानि बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मुस्रि ललित चन्द्र बर' बे आयदाखौ जों लादोंमोन बेयो मैयानि 12 खालारनि मोनाबिलि समाव जोबनानै थांबाय दिनै सेथि दैदेनगिरि मावबादानि दिनै नैथि सान बे नैथि सानावबो फुंनि 5 रिंगानिफ्राय थानसालि साखोन सिखोन खालामनाय लोगोसे आर'ज मोनथिना आरो बिनि उनावहाय फुंनि 8 रिंगायाव गोथार फिरफिला बिर होनाय बिनि उनावहाय गोथैफोरनि बावनाय दा जोङो बिनि उनावहाय नैथि दैदेनगिरि मावबादा जागायफिननाय बे दैदेनगिरि मावबादा जागायफिननायाव गुबै आयदाखौ जों लादोंमोन बान्द्रा आसार बे बान्द्रा आसारनि थाखाय जोङो फुंखा सुबुं लाबोखादों बे फुंखा सुबुङानो जाहैबाय बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफादनि आफादगिरि मुस्रि हरिचन्द्र बसुमतारी सार दा बे बान्द्रा आसारनि सायाव बिथाङा बुंथिबाय दं आरो जागायबाय दङ ओमफ्राय दसे उनावहाय जोङो बे आयदानि सायाव बुंथिनाया जोबोब्ला माइनाव थिसननाय बे हाबाफारिखौ जों लादों आरोखि बाथौ धोरोमा जोंनि बर' माहारिजों मा सोमोन्दो दं? बाथौ धोरोमा जोंनि बर' माहारिजों गुबै गुदि सोमोन्दो दङ जेरावनोखि जोंनि बर' माहारिनि जेसेबांखि नेम आसार खान्थि गाननाय जोमनाय मावनाय दांनाय जानाय लोंनाय बेफोर हारिमुवा जोंनि बाथौ धोरोमावनो दङ जेरावनोखि बे बाथौ धोरोम नङाब्ला जोंनि बर' हारिनि आसार खान्थियानो सिनायथियानो गैया जायो बेनिखायनो जोङो बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ जेब्लायबो अरायबो जों बर' हारिया जेब्लासिम थागोन अब्लासिम जों फोथांना लाखिनांगौ बिबाना जोंनि आरो बेनिखायनो जोङो बाथौ धोरोमजों बर' हारिनि गुदि गोगोम सोमोन्दो थानायखायनो जों बाथौ धोरोमखौ सिबिबाय दङ धोरोमखौ जोंनो मानसिनि थाखाय नांगौ धोरोमखौ जोङो धोरोमनि गेजेरजों इसोरनि अनसायनाय मोननो हायो बेनिखायनो जों इसोरनि अनसायनाय मोननो थाखायनो जोंनो धोरोमखौ नांगौ आरो धोरोमनि गेजेरजों हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखायनो जोंनो नांगौ बोखावजाय लखिमपुर जिल्लानि मोनसे मावबादा खुंदों बे जाबाय साननैनि हाबाफारि लानानै खुंदोंमोन 12 आरो 13 अक्ट' लानानै जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि बिथोन बायदियै जोङो मावबादा खुंनानै
दिनैनि बे मावबादायाव मैया 12 थारिखै हाबा आसारनि बुंथिगिरि बिथां ललित चन्द्र बर'आ बुंथिलांबाय। दा दिनैनि बुंथिनाया जाहैबाय आंनि बान्द्रा आसारमोन। बे बान्द्रा आसारखौ आं दिनै रायजोफोरनि सिगाङाव सुंद'यैब्लाबो बुंनानै होदों आरो बेयाव आंनि माबा मोनसे गोरोन्थि जालांदोंब्ला आं बेखौ हमनो हायाखै, मिथियाखै। थेवब्लाबो आं जिथु मिथिदों बे बान्द्रा आसारनि दा मानसिया जोनोम जानानै थैयोब्ला थैनायनिफ्राय लानानै बाथि दाननायनिफ्राय लानानै बैसां खानायनिफ्राय लानानै ओंखाम ओंख्रि दौनायनिफ्राय लानानै आरो लांनानै फबहैनाय एबा सावहैनाय जायगानिफ्राय लानानै मा निति नियम खान्थि दङ, आब्रुथियै माबायदि सोलिना लांनांगौ बेखौ आं बुंना होजोब्बाय। बेयाव रायजोफ्रा निजोमै खोनासंदों, आंबो गोजोननाय मोन्दों। लोगोसे बेयाव आं बुंफालांदों जे जोंनि दौरि गुरुनि आखल आखुआ माबायदि जानांगौ। जोंनि दौरि गुरुनि आखल आखुआ सान्थि गोसोजों दा जेनिबो खैखा गोसो, रागा गोसो, दुगा गोसो गैयाजासे मोजाङै सोलिलांनो हागोन आरो रायजोफोरखौ बुजायलांनो हागोन। होमबासो दौरिनि मान मर्यादाखौ लाखिनो हागोन होननानै आं गुरुफोरखौ बुंनाय जादों। आरो जोंनि बे रायजो राजाखौबो बुंनाय जादों जे जोंनि बाथौ धोरोम सिबिनायाव जाहाथे लेहेम जानो नांला। लेहेम जानानै थायोब्ला खिन्थु जोङो गोदोलांफिननायनि लामायाव थागोन। गतिके जोङो जि हायो बाथौ थानसालियाव फैनानै आर'ज खालामनायजों लोगोसे गुरुफ्रा आर'ज खालामनायाव गेजेर गेजेर बुंथिनाय आरो बोसोनखान्थि होनाय बेफोरखौ आं बुंथिनाय जादों। जाहाथे जोंनि दैदेनलांनायाव आन्दिबादि लखिमपुर जिल्लानि जेरैबायदि वर्कशप लादों बा थान्दै जथुमा लादों, बे जथुमा लानायखौ आं मोजां मोनदों। आरो बेफोरबायदिनो जोङो लासै लासैनो जोङो बिदि वार्कशपजों लोगोसे जोङो बयखौबो मिथियैखौ मिथिहोनाय, रोङैखौ रोंहोनाय जोङो आयदाफारिखौ लागासिनो दङ आरो जोङो दावगालांनो नागासिनो दङ। दावगालांनायाव जाहाथे जोंना जेबो हेंथा जानाय नङा बायदि मोनदों। आफा बोराइ बाथौआ अनगोन आरो गुरुफोरनि गोबां हाबा मावनो गोनां दंबावो जोंहा। बे गोबां हाबानि मावनो गोनां फारिखौ जोङो लासैनो मावलांजोबनायनि जों थांखि लानाय जागोन। दिनैनि जिथु मावनो गोनां, बे मावनो गोनाङा दासिमबो जोबथ'वाखै, एसे आद्रा दंबावो। बे आद्राखौ जोङो फोजोबनानैसो जोङो न' थांनाय जागोन आरो। सिफुंनि गरङा गरंबा, सिजौनि सिरिया सिरिबा, बे बाथौजों मा सोमोन्दो दं? सिफुं गरं गरंबा सिजौ आरो गुरुफोरनि गोबां हाबा मावनो गोनां दंबावो जोंहा। बे गोबां हाबानि मावनो गोनां फारिखौ जोङो लासैनो मावलांजोबनायनि जों थांखि लानाय जागोन। दिनैनि जिथु मावनो गोनां, बे मावनो गोनाङा दासिमबो जोबथ'वाखै, एसे आद्रा दंबावो। बे आद्राखौ जोङो फोजोबनानैसो जोङो न' थांनाय जागोन आरो। सिफुंनि गरङा गरंबा, सिजौनि सिरिया सिरिबा, बे बाथौजों मा सोमोन्दो दं? सिफुं गरं गरंबा सिजौ सिरि सिरिबा बाथौजों जोबोद सम्पद दङ। सिजौ सिरिया सिरिबासो हय, बे सिरिबायावनो जोंना गासैबो अखोरां सान बार दै हा गासिबो हाबना दङ। बेयावनो गोरबो जुलि बोरायनाय थैनाय गासिबो बेयावनो हाबजोबना दङ। अखोरां सान बार जाहाजों गासिबो हाबजोबना दङ आरो बेयावनो गासिबो मोनबा बेसादा बेयावनो गासिबो बिलिं जाफाजोबना दङ। बेयावनो बिरग्रा, थब्लग्रा, थाबायग्रा, मानबायग्रा, रज'ग्रा बेयावनो गासिबो हाबजोबना दङ। बे मोनबा ओंथियावनो बे सिजौ सिरिबायाव। आरो बेयाव सु दङ। बे सुआ जाहैबाय सु जरा जरा। बे सु जरा जाहैबाय जो जोलाखौ लानाय जादों, जो जोला हिसाबै लानाय जादों। बे ओमफ्राय जिथु बिनि रोदाखौ जोङो भुमि जेनेबा हाजों गोरोबना थानाय जों गसंना दङ। बे रोदाया जाहैबाय जोंनि देहा सोलेरखौ हमथाना लाखिग्रा बिदि होननानै जों रुजुनाय जादों। आरो सिफुं गुदुंबा जाहैबाय, सिफुङा ओरैनोथ' द'थाब्लाबो जों बेखौ गुदुंबाल' लानाय जायो। मानो होनना बुङोब्ला जों खुगाजों बुंब्लासो आथिं आखाइ सोलिलांगोन। खुगाजों बुंनानैसो जोङो आथिं आखाइ लोरिनो हायो। बिदिसो सिफुंखौ सुब्लासो बे आसि मोनबाया लरायब्लासो देंखोआ सुरा जालाङो। बिदिखायनो बे सिफुं गुदुंबाजों बिराद ओंथि दङ। बेजोंनो जोङो आर'ज मोनथिनाखौ गोदै रावजों जोङो दामलांनो हायो, सुर बोलांनो हायो। ओंखायनो बे सिफुं गुदुंबा ओंथिया जाहैबाय बाथौनि बान्दोबाजों लोगोसे लाफानाय जादों आरो।